बे सासे हिनजावखौ आंनि नोजोरावनो हासिनानै गथ' दिहुनबाय इसोर आं बोरै सहायनो हागोन खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग सानथामखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सहाय माजियाव जे फगवाननाय महर लान सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबो सेलांमोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय थानायमानि थाबाय दासो आङो बेलासियावसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाय आरोना फिसालाखौ टिउसनाव दोननानै फैनानैहाय माने सोनाफोर खर'आ एकदम पारफेक्टलि सागायाखै आरोना दंबावोमोन बिनि थाखायनो आङो गोदोसोनानै थाबाय आरोखि ना हाला माने सहायनो दानिसो जेने थेने ओमफ्राय सानै लोगो टिउसनाव लाबोनाय थाग थिग रायज्लायफ्लांनानैहाय इदि मुलि लाबोफादोहाय होननानै बेस्राफोरनो लाबोनानै होलांबाय आरोना खर' सागानायनि दिनैसो आं लायाखैनो आरोना जाबाय आङो दा मोजां मोनथोंसै ओमफ्राय ब्लग्स लानोबो सानदोंमोन आङो बे बिमामोनजोंहाय नाथाय सासे ओंखारनो बिराद लाजियो एसे गेन्द्रि जानानै दङ नालाय ओमफ्राय माने प्रेगनेन्ट जानानै दङ लोगोआ ओंखायनो दे होमबालाय लाला होननानै आंबो केमेराखौनो अन खालामनो केमेरायावनो नायनो हाया फुङावबो स्टार्ट खालामनो सानदोंमोनबो आङो ओमफ्राय एकदम आंनो बोरैबा हाया मबाइल हमथेरनो हाया ओमफ्राय नै मुलि मोनजानानै 1 घन्टासो जाबाय आरोना एसे हालखा मोनदों आरो माने ओंखायनो ब्लग्सखौ आङो स्टार्ट खालामबाय आरोना आइमाव ओमफ्राय बानायथारा होननानैबो थाबायमोनबो आङो भिडिअखौ थाबाय नालाय थाबाय बानायलादो दिनैहाय होननानै देखायलागाबो जेबो गैया होननानै ओमफ्राय प्रेगनेन्ट समनि गेन्द्रि समनि फार्स्ट प्रेगनेन्ट सेकेन्ड प्रेगनेन्ट बिराद रायज्लायबाय जों साथामजों जबरदस्त रायज्लायबाय आरोना बोरै जालांनाय बोरै मालांनाय ओमफ्राय ओंखायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैबाय बेखौनो आरोना सोनाफोर गोसोखांबाय आं माइनाव दे होमबा बयबो माने जाय बे बिमामोना कनफिउस जानाय बायदि बयबो कनफिउस जायो बा बिदि प्रब्लेम जायो थ' आङो आंनि एक्सपिरियेन्स मोननायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै आखायाव लाबाय आरोना ओमफ्राय आंनिखौथ' आरो मा बुंबावनो सोनाफोर फार्स्ट प्रेगनेन्टआथ' थांदों बाबुनिया बिदिनो फार्स्टबामोन ओमफ्राय सोरबा बुंनायखौनो लायोमोन एसे सोरबा माबा बुंबानो गियोमोन बिदिमोन आरोना फार्स्टनिया बिराद खस्थ' मस्थ'सिम थांदों खस्थ' माने गोबानाय ओंखाम जानो हायिया बिराद गोबाव समसिम आङो मुलि जाया मुवा थानानै माने मानसियानो माने स्टेसनाव मागिग्रा ओंखाम मोनजायै बायदि सिस्टेमनि जालांदों आरोना एकदम ओरै गेनाना जावब्रुब्रु बिदि जालांदोंमोन आरोना ओमफ्राय उनाव 3.5 मासनि उनावसो डक्टरनि मुलि मोनजानानै आङो 3.5 मासनि उनावसो डक्टरनाव थांनानै माने लासैनो एसे ओंखाम जानो हालांनाय जादों आरोना आङो बाबुनि फार्स्ट प्रेगनेन्ट समाव सोनाफोर मा होनो ओरैबायदि जादों आरोना फुरा 16 दिन आङो नैसिनि ओंखाम जानानै थादों बादाम एवनाय खुगुनि मटर जाग्राया बेखौ एवनाय ओमफ्राय एखमबा मैथ्रु भाजा एसे एखमबा फान्थाव भाजा एसे बिदि आरो बाखि जेबो जानो हायाखै ओंखामानो जायाखै 16 दिन बोरैदि थांनानै थादों आङो दा बुंसै आरोना पावारफुल बेफोर समाबो थ' बेखौनो रायलायदोंमोन बे सासे बिमाया मालाय एकदम थादों ना मादों खुनु लेना देना गैयानो ओमफ्राय सासे एसे बोरैबा मोनोनो अब्लाबो आंनि बायदि जायानो आरोना थ' गावबागाव फाराग दङ प्रेगनेन्ट समाव हालोद जानायफोराबो सोरबा मालाय थादों ना मादों ना प्रेगनेन्ट ना पात्तेयानो गैया मालाय एकदम मावदां जा ओमफ्राय सोरबाबा हल्ला ज्रब सोरबाबा हालखा आरोना थ' आंना जबरदस्त जानो हायैसो जायो बाबुनि समाव बिदिनो थांदों बेनिफ्राय फैनानै फिसाजोनि समनिखौसो आं नोंथांमोनजों फोरमायनो नागिरदों सोनाफोर फिसाजोनि समाव आं फिसालानि समाव सास्ति मोनखाबाय नालाय ओंखायनो फिसाजोनि समाव जै खबर मोनदों 1.5 माससोल' जादों लगे डक्टराव थांखादों आङो ओमफ्राय ओंखायनो थाबनो जानो हाफिनदों आरोना गोबागोनबो जानोबो हागोनबो आरोना बेबायदि जादों थ' डाक्टारनाव सबसे फार्स्ट थाबैनो थांनांगौ उसुबिदा मोनदोंबाथ' थाबैनो थांथार आरोना थानो नाङा आंनिया फार्स्ट समाव जादों जाखायो प्रेगनेन्ट समाव बिदिनो जाखायो गोबाखायो जानो हाखाया बेबायदि होननानैनो सोरबा बुंबाय आरिबाय थाबाय बिदिनो आं गोदोनानै थानानै बिराद देहाखौ लस खालामनानै लादों आरोना दुरबलबो सुख सान्ति गैया जेबो गैया जानानै थादों ओमफ्राय थ' आं बुंगोन जाखाया बिदि जायो खिन्थु नों थाबनो बेखौ माने सलुसन दङ बेहाय मालाय डक्टरानो बिराद मोजां मुलि हरखायो टेब्लेट हरखायो आं दासिमबो गोसोआव दङ फिसा टेब्लेट जायखौ जानानै आङो बाबुनि समावहाय एसे स्ट्रं जादों माने ओंखाम जानो हादों ओंखाम जाबासो स्ट्रं जायोना सोनाफोर बे आरोना थ' बुंखाबा सोरबा बुंबाबो आजिखालिथ' जेनेबा बिदि मोनथियै गैला
जोंनि समाव आंनि समाव आङो आरोना जाखायो आरोना थाबाय थादोंमोनहाय बिराद दुगैबा साफा मोनगोन साननानै दुगैलाबायनोसै हनै दुगैखांबाबो बहा मोजां मोनो बे बुस्थु मालाय सिंनिफ्राय जाखानाय सिंनिफ्राय मोनखानायालाय दै लोंबानो गोबागोन साहाफोरखौथ' 16-17 दिन नायनो हाखायाखै गैया मुलि मोनजानानैसो एसे हाफिननाय जादों आरोना बेबायदि थ' नानिनि समाव आङो थाबनो थांदों थाङै नानिनि समाव आङो देहानि गोबानायनिथ' खस्थ' मोनासै बाट बेलेग रोखोमनि खस्थ' मोनबाय मानो होनबा हारसिं जाबाय एबार क'क्राझारावहाय जों फिसालाखौ स्कुलाव लांनांगौ दोनहैनांगौ मानांगौ स्टार्टिंनिफ्रायनो माने फिसालानि एग्जाम ओरैबादि खस्थ' मोनबाय बेयाव आलदा रोखोमनि खस्थ' मोनलायबायहाय सनाफोर रावबो लोगोआव गैया बिखुनजो बिमाखौबो मोना जोनोमगिरि बिमाखौबो मोना बेलेग मानसिबो मोना बिब' बिनानाव बिदिबो गैया थाफैथ'नो रावबो गैया माने हारसिंनो हेन्डेल आरोना थ' दा लोगोआ बिदिनो नोंखौथ' आं गिदोंसो नों बोरै सोलिनाय बिदि बुंदों आरोना थ' आं ओरैबादि खस्थ' दा जाय है सेकेन्ड गथ' लानो गिबायहाय खस्थ'खौनो गिबायहाय बोरै जाबोनांगौहाय होनो एसेबो गिनो नाङा आंनि नैबे काहानिफोरखौ खोनासंनो माने नोंथांमोना स्ट्रं मोनगोन आरोना गिनाय नङा थ' गिनो नाङा आंथ' आफस'सो जाबावदों आं एसे थाबसो फिसाजोखौ लाबावनांगौमोन होननानै आरोना बिदिनो आंबो फार्स्टआव गियैनो थादों जेब्ला लाबायसै ओमफ्राय फारि जेबो गिनांगौ गैया खस्थ'आथ' मोनखागोन नों उनाव लाबाबो खस्थ' आगोलाव लाबाबो खस्थ' आरोथ' सानबावनायसो फैदोंमोन आंनाव गामियावनो आं लाखानांगौसोमोन लाजाबनांगौसोमोन आङो 2 बोसोर 3 बोसोरावनो बिदिसो सानबावदों आरोना आङो स्र' फेदेरखानानै स्र' फोरोंफैनोल' हाबायमोन आङो होननानै बिदिनो थानानै लेट जादों जोंनाबा दा फिसाजोजों फिसालाजों बिदिनो 7 बोसोरनि एसे बारा डिफारेन्ट जादों आरोना 7 बोसोरनि एसे बारा डिफारेन्ट जादों ओमफ्राय जेबो नंला दाबो खिन्थु आं बिराद खस्थ' मोनदों आरोना डक्टरनाव थांनाय हामेशा हारसिङै डक्टरनाव थांनाय फार्स्टआव आं हाइलुदि ब्लगजों थांफाग्रोदों बेहा सिगां प्रेगनेन्ट जाग्रोदों नालाय बिनि लास्ट चेकआपजों आं फार्स्ट चेकआप थांफानाय जादों आरोना थ' बिनि उननिफ्रायनो हारसिं डक्टरा माबा बिदिनो टेस्ट खालामगोन ओमफ्राय बिदि टेस्ट खालामनांगौ होनगोन बिदि टेस्ट खालामनांगौ आजिखालि बिदि बेमार जायो मा जायो हारसिङै बिराद हेन्डेल खालामजोबदों आरोना आङो गाबगु खु एखमबा फिसायनो खिथाहरनोसै गाबनोसै बेबो फैख'नो हाया आरो दा बुंसै आरोना सोरनाफोर अबस्थाया गिनांगौ जेबो गैया आरोना बिदिनो ग्रोब जालांखायो उताब चाराब जाखायो जिबनावहाय बेनिफ्रायहाय मा होनो हाथारिनि आइखौ एसे मोनदों 8-9 दिनसोल' मोनो आरोना बेबो गावहासो हाइ प्रेसार जानानै थाङो गावखौसो डक्टरनाव देखायनो हरनांगौ आरोना थ' रावखौबो मोनाखै आङो औ मासना डक्टरनि मुलि मोनजाबायना बेनिफ्राय लास्ट समसिम आं मोनसे खोथाखौ बुंगोन नोंथांमोननिसिम आरोना चेकआप आरियाथ' जाबाय ओमफ्राय गेजेराव बिफाया खनसे ना माल' आंजों डक्टरनाव थांफानो मोनदों बे समाव बेयो रायलायनो मोनदों आरोना थांनो मोनदों आरोना ओमफ्राय नर्माल डक्टरा मोजाङैनो आंबो जेबो उसुबिदा गैया जिरायनानै थानाय गैया उन्दुनानै थानाय गैया स्कुटि सलाया फिलफिलि गाखोआ मानो होनबा आं बै सिगांनि रुम थानायाव खाथियाव बै सिसि ब्लक दंमोन खुथ्रु खाथ्राया बेखौ गिनानैनो रिक्सायाव गाखो थाबायनानै हारसिंनो गेगाय गेगि 7 मास 8 मास 9 माससिम बुस्थु रोगानानै जानाय फिसालाखौ दोनहैनाय फिसालाया अब्लाबो पातलामोन नालाय बेगखौ बारनो हाया बेखौबो दोनहैनाय हारसिं थांनो हायामोन बेबायदि मोदोम गैयामोन सनाफोर आङो इउटुब चेनेल खुलिनायनि सिगां फिसालायाबो बिदि मोदोम गैयामोन बिमायाबो बिदि मोदोम गैयामोन आरोना थ' जेब्लानाखि लास्ट चेकआप ना सनाफोर मा होनो 9 मास जाबाय आरोना बिफायाबो फैथ'वाखै ओमफ्राय बिदिनो लास्ट चेकआप हिसाबै थांबाय आरो ओमफ्राय बिमा फिसा थांदों जोङो बिमा फिसा थांदों ओमफ्राय फिसालाया थाथ'बाय आरो बेबो सिङावनो हाबफायो उन्दै सम नालाय दासो एसे बांसिन बुजिदों जेला प्रेगनेन्ट मेला बुजिसिनथारामोन बेबो थाफायो ओमफ्राय थांबाय दाना डक्टरा होनबाय आरो आंखौ चेकआप खालामखांबाय नर्मेल दङ ओमफ्राय नाव गार्जेनखौ लेंहरदो दे बिदि होनबाय आरो सोर फैफादों बेखौ लेंहरदो जाबाय डक्टरखौ होनबाय आङो सार रावबोथ' फैयाखै आं हारसिंसो फैदों होनबाय डक्टरानो माने सांग्रि मोद्दा जालायनाय बायदि आरोना हा नों दासिमबो 9 मासावबो हारसिं ट्रेभेल खालामगासिनो दङ अब्ला आं स्कुटिजोंसो थांबावदों दे सनाफोर 9 मासाव आं स्कुटि सलायदों गेजेराव 7 मास 8 मासाव सलायाखै मोनदां आं बारा गोसोआव गैला आरोना
गतिके आंनि स्कुटिया 20 दिन गाहाम जिरायनानै थायोमोन ओमफ्राय रिक्सा गाखोनो बानानै स्कुटिजोंनो लासै लासै थांगोन होननानै अबेबा खामानियाव स्कुटिजोंनो जिं जिं लासै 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 सालायनानै थांदों आरोना बेनिफ्राय बे लास्टआव मा जाखो डाक्टारा बिदि होनबाय नालाय नों दाबो हारसिं ट्रेभेल खालामगासिनो दङ स्ट्रं दे नोङो होननानै डाक्टारानो बुंलायबाय हाय बेस्रा थ' येस स्ट्रं सनाफोर स्ट्रंआनो जा बाट बयनिबो केसा एखे जाया सोरबा दुरबल सोरनिबा देहायाव बायदिसिना खमिबो थानो हागौ थ' डक्टरफ्रा जा मुलि हरदों बेखौ जादों बेखौबा जायाखै बेखौबा जादों गोबादोंबो गोथाव गोथावबो जादोंबो सङै सङैबो जादोंबो माने गोबायनि मुलि मोनबानो मानसिया एकदम स्ट्रं जायो आरोना बबेखौबा जाफ्लांबाय बबेखौबा बारा जाफ्लांबाय बबेबा गफिनो बबेबा बुस्थुखौ जानो हाया बबेबा बुस्थुखौ मोनामनो हाया बे गतिके आंना 7.5 मासिम थायो सानैनियावबो 8 मासानो जानो नागिरो मा सना बे आंनि मुलिसो दे खर' सानायनि बेखौ दोननांगौसो जाखांबायना माया दहाय बेखौ सोदो मा फिसाजोआ नै गाहायाव बिमानि मुलि लानानै फेथेर फेथेर खालामगासिनो नै बे सासे सुबुंनि माबायावनो आङो प्रेगनेन्ट समावनो खस्थ' मोनथारदों आरोना जा सना जा बिदानियावथ' जेनेबा बिजनियाव थांनानै थाहैबाय मादैमोनखौ मोनबाय आनैमोनखौ मोनबाय बङाइयावसो आं नायजादोंमोन गियाना दा फैगोन सना र' ओमफ्राय नै क'क्राझारनियावथ' फिसालाया स्कुल बेखौ लानानैथ' आं जेरावबो थांनो हाया रावखौबो मोनला गतिके आं हारसिंनो थांदों थ' येस आं स्ट्रंआनो ओमफ्राय भिडिअफोर थानायमोनब्ला बै समाव जुदि इउटुब चेनेल दंबा नोंथांमोना आसुरित मोनगौमोन जेलानाखि माबा फौजि बिथांखौ आङो आथिं आखाइ एसे बुदोंमोनहाय एक टाइम ओमफ्राय लोगोफ्रा बुंबाय जासिगोनदां नोंनि डेटआ थाब फैबायदां होननानै ओमफ्राय आंबो गिनायजों जाबजों बिथांखौ एसे थाब लेंहरफ्रांगारदों बिथाङा बिदिनो 12-13 14 दिनसो आगोलाव फैनाय जादों आरोना ओमफ्राय सनाफोर मा खालामनो नर्माल जेब्लायबो नर्माल लास्ट चेकआपसिमावबो नर्माल आंबो नर्माल आन्दाज मोनो थिगैनो दङ खिन्थु मा जाखोथाय दैया बायनानै होगारदों आरोना दै बायनानै होनायावनो आङो हासिहैनांगौ जादों आरो बेहायबो सनाफोर सानबाय आङो दै बायबाय नालाय सोरबा एसे बिदिनो दै बायखायो जेबो नङा होनना बुङो नालाय डक्टरनाव थांनोसै आं सानबाय नर्मालानो जागोन सानाय गैया मानाय गैया एकदम दैयाल' ओरैनो बायबाय ओरैबायदि दै बायबायना सनाफोर दा बुंसै आरो ओमफ्राय उनावहाय थांबाय डक्टरनावहाय गारि भारा लानानै खाथिनि सासे मादै गाइखेर बुरै मादैखौ लांफाबाय औ मा सना लादे गाइखेर बुरै मादैखौ लांफाबाय ओमफ्राय आं सानबाय नर्माल जाहैगोन आहा बेयावबो माने बोलो गारहैनांगौ होननानै आङो रेडि जानानै थांबाय आरो दाना थांनानै एसे साखांबाय आवस मा खालामनो जायफोरा बिमा बेफोरथ' मोनथिखायो नङा होमबा सनाफोर बेफोरबायदि प्रब्लेमखौहाय ओमफ्राय दाना दैयाबो बायबाय नालाय डक्टरा चेक खालामबाय जेनेबा नांबावगौ उन्दैया बारा खाथियाव फैथ'वाखै उफाय गैया नोङो बेनिफ्राय दाना डक्टरा होनबाय दा मोनायावबा अपारेसन खालामनो नोंसोर बेनिफ्राय होनबाय डक्टरा अपारेसन खालामबाबो जागोन दे जेबो नङा अपारेसनबो खालामनो हागोन जाबाय नोंसोर नेनो हानाय नङा बियो दा मोनासिमावबो जाहैगोन ना जाहैया बा आरो दैयाबो थांगारखाबाय होननानै बुंबाय आहा ओमफ्राय गोसोआनो बायबाय सनाफोर ओरैबायदि गोसोआ बायबाय जेनेबा बिदि नेबाय थानांगौ होनोबा बा खाथियाव माला फैगोन होनोबा ओजों दैया बायबाय होनोबा गिलायलांबाय उन्दैया जेनेबा सिङाव थिगैनो दङ थेवबाबो गिदों आरोना आङो ओमफ्राय दाना डक्टरा रायलायबाय फौजि बिथांजों ओमफ्राय रायलायनानै माने क्लियार खालामबाय आरो जे हासिनोसै होननानैहाय जै फौजि बिथाङा बुंदों बिदि खालामसै गैला आं अख्राङाव दंना फाथालाव दंना अबे सोरगोआव दं नायपात्ता आरोना आं हागोन ना हाया आं मोनथिला मानसियासो राखावसो जानो हागौ जै हासिनायनि नाम खोनाबाय थैनाय बायदि गिखाबाय आरोना आङो ओमफ्राय होनबाय बयबो गामिनिफ्राय बाजै आसेयाबो फैबाय बेबो बुंबाय जेबो नङा इसेबांल'सो टाइम लायो बारा टाइम लाया दसेनो माबायो बेसो मोजां बिहुस बुंनो थांबा बेसो मोजां होनबाय सोरबा बेसो मोजां होनो ओमफ्राय आंहा जों आथिं आखायानो बोलोआनो फैला जाखिनि एसे बोलो दङमोन नर्माल खालामनो हागोन बायदि मोन्दोंमोन बेबो स्र' थांजोब्बाय गैला ओमफ्राय थायै थानानै जेने थेने ओमफ्राय आङोथ' नर्माल जागोन साननानै न'निफ्राय जेबो जालाङाखै नालाय बेहाय आङो पुरि ना रुटि परथा फौजि बिथाङा बिदि लाबोनानै जाहोबाय आरो आंखौ ना फुङावहाय दाना सना अपारेसन रुमाव लांसै आंखौ थांनोसै आखायाव बिजि थुयोना बिजिथ' नङा जायजों माबा खालामगोन बेखौ थुखानानै दोनोना बेखौ थुखालायबाय आरोना थुखाबाय ओजों आहा गाबगु खुगु फौजि बिथाङा हमथानानै लांखाबाय आंखौ लासै आरोना साइन थाइन होखाबाय ओमफ्राय दाना माबाफोर जादों नामा नोङो होननानै बुंबाय आरो बियो ओमफ्राय औ आं बिदि जादोंमोन जाबाय आरो बेसेबां गोबाव जाखो
बिदिनो 45 मिनिटसो जाबायदां इसेबां टाइमाव जादोंमोन होननानै बुंबाय आं ओमफ्राय जाथ'नाङामोन जाबाय आरोखि ओमफ्राय आं माबा प्रब्लेम जायो नामा होनबाय बोरैबा जायोबा गोबाय जाबाय दाना खाथायनायहे सार आंथ' जादों आं गोबानो हागौ आं दिगदार मोननो हागौ आं थांथ'फिनसै नामा आं एसे बेखौ हजम खालामहैग्रोनोसै नामा जा गिबाय आं ओमफ्राय नानाथार गिनायाव बिसोर आंनि गिनायखौनो माने गावस्रासो बोरैबा मोनफालायबाय आरोना एथ'बां गिथारबाय नोङो होननानै आं एसे थांथ'फिनसै ओमफ्राय आं एसे मोजां गावखौनो प्रिपेयार खालामनानै लाबोफिनसै आं प्रिपेयार ओमफ्राय जाबाय नोंथ' उन्दुनानैल' थानांगौ डक्टरासो प्रिपेयार खालामगोन जोंसो नोंखौ प्रिपेयार खालामो होनना बुजायबाय ओमफ्राय र' होमबाबो आं बे जानायखौ हजम खालामनानै फैनो आं दा गोबाबा दिगदार जागोन होननानै दे होमबालाय थांफिन होननानै अपारेसन होनबाय थिनहरफिनबाय आंखौ हासिया मुवा ओमफ्राय फौजि बिथाङा जों गेटाव नेगासिनो दङ नुनानै आया मानो फैफिनखो मोखां सोम बेस्रा सनाफोर बै समाव आङो भिडिअ खालामनानै दोननो रोङामोनबा नोंसोर आंनि हालोदखौ ना मिनिनो ना गाबनो ना अननो जागौमोन आरोना ओरैबायदि सिटुवेसन जादों ओमफ्राय फैफिनबाय ओमफ्राय बेजों आङो फौजि बिथांनि महरखौ नुनानै मिनिनोबो ओंखारबाय आङो नंगौना नङा आरोना ओमफ्राय थिगासे दे लाना फैफिनबाय रुमाव बिखुनजो बिमायाबो फैखाबायमोन आयाबो सहैबायमोन मा जाखो मानो फैफिनखो ओमफ्राय आं खिथाथ'नो आं हजम खालामनो होननानै आरो सानबाय सोरबा बुद्धि होलायबाय ओरै थादे खिजान नर्माल जागोनदां नोङो जुदि सिजारिनखौ गिथारदोंबा होननानै ओमफ्राय जाया मालाय सायाबा एथ'बांनो जेनेबा बेबि फैनोसै समनि बायदियानो सायाखैबा मारै जानोना बेनिफ्राय मा होनो मालाय सोरबा हासि जाखानो होननानै रेडि गोरा थाबायखानानै फैयोना बेफोरखौ आइया खिथानोसै हनै मालाय बेनबा गोराथार हनै मालाय बेनबा हासि जानोसो फैदोंनो बेनबा मालाय सिजारिन जानोसो फैदोंनो आहा बिसोरखौ नुनानै बोरै इसिबां गोरा माने बिसोर बुहुत आगोलनिफ्रायनो प्रिपेयार जाखानाय बिसोरना माने नर्माल नङा सोरबा आरो हासि जागोन होननानैबो थाखायोना जुनारफोर ओमफ्राय आं नर्माल जागोन होननानै थाबाय हासि जानाया माइनावनो फैयाखैमोन आंना ओंखायनो बिराद गिदों आरोना आङो थोथोर बोबोर थेवब्लाबो उफाय गैया ओमफ्राय बिदिनो 1.5 घन्टासो थानायनि उनावहाय जों फैफिनबाय दे मादि फिल खालामदों आरो खनसे चेक खालामबावबाय नर्माल जागोन नामा ना नर्मालनि लक्षणानो गैला जारलासो एथ' डिलिभारिसिम नर्मालनि लक्षणसिम थांबाय नर्माल नेबाय थाबाय आङो 9 मास फुरा जागुलायबाय नेबाय थाबाय गैया थाङै थुङै सनाफोर थोथोर बोबोर हासि जानांबायसो आरोना हासि जानो थांनायावबो दालाय बे मा होनो हासुनायनि पाइप सोयोना सनाफोर बेखौ सोबायना ओमफ्राय बेयावनो आं थोथोरबाबो गिखाबावबाय गैला आं सेस होननानै आरोखि सानबाय मा जाखो सेस आङो ओमफ्राय अपारेसन रुमाव आंखौ बिराद गलत खालामदों ओरैबायदि जादों आरो सानै हासियो मतलब सानै अपारेसन खालामो बिसोरो ओरै मोनसे दरजा खाथियाव मोनसे ओमफ्राय दरजा जिङाव मोनसे आरोना आंखौ बै जिङाव वाल जिङाव लांगोन आरोखि ओमफ्राय बे दरजा खाथियाव सासे हाखागासिनो दङ ओमफ्राय आं बे लामाजों थाबायलांनानै खमसे खम जिफोरथ' होथेनानै दोन्दोंमोन इसोर होथेना मायोमोन ना होथेखाया आंहा बेजों हाबलांनांगौ सोरबा गेलदांदां हाजानायखौ आं नुबावबाय भगबान साथाजों ओरै साथा बायदि लाइट होयोना फहर ओरै थांनांगौआ दरजाजों बेजों थांनांगौआ नों बेखौ नुलाङाबा मा जागोन गैला बेखौ नुनानै हल्ला ज्रब जाबावबाय आङो ओमफ्राय हमथानानै लांग्राया आंखौ दे जेबो नङा होननानै सासे आदामोन दे ओमफ्राय जेबो नङा होननानै ओमफ्राय लांबाय आं बेखौ नुनाङामोन होननानै जा टेनसन जालांबाय आरोना आङो नुबाय आङो सुनाफोर गेलदां हाखानाय दा नुहैदों आङो आरोना बेखौ एसे होथेनांगौमोन आं देखायनाङामोन आइदै बेनिफ्राय सुनाफोर जेने थेने आंनि आरोना ओमफ्राय आंहा मोखाङानो बेखौ नुलांदोंबाबो बोरैबा ओरैसो उन्दुफ्रांनानै बिथिंसो थांफ्रांबावबाय ओमफ्राय आंखौ बेखौ होथेदो माने आं ओरै फारसे नाहरनांगौ बेखौबो रोंबावला आंखौ बेखौ होथेदोसो होनबावबाय आङो डक्टरानो माने एथ' गिखो नोंलाय नोंथ' फुरा 9 माससिम हारसिंनो डक्टर चेकआपआव फैदों हारसिंनो ट्रेभेल खालामबाय थादों हार्ट चेकआपआव नों हारसिङै फैदों नों मानो एथ'बां गिखो होननानै सार आं माबा सिजारिननि खुनु एक्सपेक्ट खालामाखैमोन मिन्थिथारामोन होननानै आरोना खिथाबाय आं दे जेबो नङा दे होननानै डक्टरा बिसोर रायलायबाय थाबाय ओमफ्राय आंहादि मोखांखौ ओरै फारसेथिं जानांगौ बेखौबो मोनथिबावला सनाफोर उनावहाय ओमफ्राय ओरै फारसेथिं खामना होनानैसो जेने थेनेनो खामानिया मोजाङै मोजां जालांबाय आरोना थ' नैबे सासे सुबुंखौ सनाखौ आङो मोननो हाबाय आरोना थ' सनाफोर बेनोमोन आंनि डिलिभारिनि काहानिया आरोना डक्टरजों माने दसे थांफिनथ'दो होनबालाय होननानै थिनहरफिनजालायनाय थ'
थ' सोनाफोर बेनोमोन आंनि डिलिभारिनि घटनाफ्रा आरोना काहानिफ्रा बेनोमोन थ' भिडिअफोर खालामनो रोंनायबाथ' थासिगौआनोमोन बुहुत थ' बे समाव ना भिडिअ खालामग्रा ना मा खालामग्रा जेबो गैया फिसालानि टेस्ट ना माबो जाबोलायदोंसोमोन आरोना बिदिनो जानानै थांदों आरोना थ' आं बुंनो सानो गिनो नाङा आसलि बाथ्राया बेसो आंनिखौ खिन्थानायजों लोगोसे आं नोंथांमोनखौबो बुंगोन जाय बिमा जानांगौ आरो दंबावो टारगेट आरो दंबावोथ' गिनो नाङा खस्थ'आथ' नों मोनखागोनानो सासे दलदब नोंनो इसोरा हरनायबासो जेरै जों गथ'खौ थगायो इसोरा हरो होननानैहाय बा डक्टरनाव बायनानै लायो होननानै बिदि मोननायबासोमोन थ' बिदिथ' नङा आसलिया थ' जेबो नङा स्ट्रंल' जानांगौ आरोना खस्थ'आथ' मोनखायो ओमफ्राय मोननैबो रोखोमनिखौ रेडि जानानै थाखा नर्मालबाबो नर्मालनि उनावबो नोङो फटक सिजारबो जानो हागौ खुनु माने बेखौ आसा खालामनानै थाखा आरोना रेडि जानानै थाखा थ' बेखिनियानोमोन सोनाफोर आं दिनै नोंसोरनो फोरमायनानै होबाय सोरबा बिमाफ्रा आंजों मिलायदोंबा मिलायदोंसै कमेन्टआव लिरनानै गालांदो सोरबाफोर रागा जोंलांबायबा जोंलांबायसै भिडिअ गैयैनि बेखौनो रोंनांबाय होननानैहाय थ' जायफोर आं बायदि खायसेफोर हासबेन्डनि आलदा थायो बा न'खरनि आलदा थायो फिसा फोरोंनो थांमाबायनाय थ' बे टाइपफोरनि थाखाय आं जा बुंनो सानदों बे आरोना जों स्ट्रं जा गिनो नाङा आं हारसिं आं लानो हाला मानसि गैया बिदि नङा नैबे जबा मुसाहारियाबो हारसिंनो हाजासिम हारसिंनो आरोना बिनि उनावसो हानायनि उनावबो साथाम आरो बांसिनसो खस्थ' बेखौ आं दा फोरमायनो हानाय नंला सुनाफोर आरो फिसा मेला किस्सा दंमोन आरोना नोंथांमोननो आङो देखायनो हायोमोनब्ला खिथानो हायोमोनब्लाथ' सायद आंहाबो मेम'रि हिसाबै थाबायमोन बेवहायनो आरो जायफोरा खोनासंनानै आंनि बायदि बा बिदिबो जानो हागौ बिदिबो जायो माथो होननानै मिथिगौमोन आरोना थ' बेफोरखौलाय आरो मा खिथाबावनो भिडिअआ गोलाव जायो बेफोरथ' एकदम सानसेनि घटना नङा हाब 9 मासनि काहानि खिथानाया आङो बेखौ 10-20 मिनिटाव फोजोबनो हाया नङा होमबा सुनाफोर थ' बेखिनिखौ आं बुंनानै दोनबाय मेम'रि हिसाबै दोनबाय आरोना देखायनो हायाबाबो एसे गोबावनि उनावसो नोंथांमोनजों शेयार खालामलांनाय जादों आङो बेनि आवगोलनिफ्राय बेसेबां खस्थ' बेफोरबायदिनो आंनाव अबेबा एसे एनै भिडिअ दङ ओमफ्राय बेफोरखौ आं शेयार खालामनाय जायाखै आरोना मोजाङै शुट खालामाखै नालाय इउटुब चेनेल खुलिगोननि खुनु साननाय गैयामोन नालाय ओंखायनो भिडिअफोरा गैया आरोना थ' बेफोर आंनि मेम'रेबोल हिसाबै आङो दोननो रोंस्लाबासै एसे दङ खोमा भिडिअफ्राव बबेबा फटकफोर बिदिसो दङ आरोना थ' बेनोमोन दा आं ब्लगखौ दोनथ'नोसै आं ओरैनो नोंथांमोनजों खुगाजोंसो खिन्थानाय जाबाय स' जायफोरा आंनि बेखिनिखौनो खोनासंलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो सोरबाबो गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय